खुलुमबाय दिनै 3 फेब्रुवारि 2024 सुनिबार गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बेतकुसि आइएसबिटि साखाथियाव नगावनि सासे सुबुङा स्पिडआव खारनाय गंसे डाम्पार ट्राकजों सौजानानै जाब्रबथाय जानानै थैदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय आपु मदाक, नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हाइबारगावनि थागिबि। बलिउडनि मुंदांखा एक्टर आरो मडेल पुनम पान्डेआ थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो गोदोनानि केन्सार बेरामजों जुजिगासिनो दंमोन, नाथाय जुजिबोनानै मैया फुंनि समाव जोबथा हांबोबाय। बिथाङा जोबथा हांखौ गावनि न'आव उत्तर प्रदेशआव लादों आरो बिथाङा थैनाय समाव 32 बोसोर बैसोनिल'मोन। जोंनि बर' समाजाव हिन्जाव खारनाय, हौवाखौ गारना खारनाय, गथ' गथाय गारना खारनाय बायदि बायदि जाथाया जागासिनो दङ। सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 1 नं बुगिजुलि गामिनि थागिबि शंकर बसुमतारनि बिसि मायाश्री बसुमतारिया गोमादों। मायाश्री बसुमतारखौ सोरबा नुदोंब्लाथाय नैबे फन नाम्बाराव फन खालामनानै खोन्थाहरनो हागोन। आं जुनो उन्दुफादोंमोन, ओमफ्राय आं भिर भार उन्दुनाय जायाखैमोन नालाय, उन्दुनाया बांसिन ओंखारबाय, बेखायनो आं उन्दुलांबाय। बे समावनो 1टानिफ्राय बेखौ उनावहाय आं 4टा 5टासोआव आं सिखारबाय। सिखारनाय समाव लोगो नायो पालेङाव गैया मानसिया। आंहा न'खराव दायो आं दङ, आइ दङ, जाहा बाबाया रुंसारि जालांबाय, 5 बोसोर जाबाय। ओमफ्राय जोंहा सानै दङ, सासेया दङ दिबाकर बसुमतारी, बे 13 बोसोरसो जाबाय। ओमफ्राय आरो सासे दंबावो हस्टेलाव दोनो बालिपारायाव, बियो क्लास 5आव फरायो। बेखौबो अननानै जोंनि न'खरनिफ्राय बियो बहा खारखो जों नागिरगासिनो दङ, मोनाखै। मैयाबो थानायाव एफआइआर होदोंमोन, बेयावबो थांदों जों, खिन्थु लोगो मोनखो मेने न'आव फैफिननांगौ। जों एसां बेयावनो थायो आरो जि बुङो बेखौनो आं लायो। ओमफ्राय बेखौ आं सानफ्रोमबो जोंहा बे दखानाव लांगा दखान, ओमफ्राय सेन्देल बेफोर दखान दङ। मानो होनबा जोंहा मंगलबार बाजार हाथाइ खाथि जायो, बे हाथायावनो जों दखान गंसे दङ, बे दखानाव जों थायो आरोना। बिदि नांलायनायाथ' जायाखै। माब्लाबा सोरखौबा फन खालामो, ओमफ्राय सोरखौ फन खालामो मा खालामो ओरैनो आं बुङोमोन धेमालि। ओमफ्राय लोगो बियो मबाइल गिदिरखौनो लाया, उनाव फिसाखौ लायो, लोगो डिलिट खालामो। मानो नांगौ, मा जायो दे, आं बेखौ बुङो नों मोजाङै था। आं जोंनि संसार जानायनि खोथा दङ। मानो होनबा जोंहा न'खराव रावबो गैया, आंनो हारसिं फिसाला, आइ दङ सासे बुरै, ओमफ्राय आब'मोना ढेकियाजुलिनिफ्राय फैदों। सब आबो दङ, जोंहा 5 जन 6 जनसो दङ, 6 जन। होननायखौ लुबैदों आं, जेरावखि थाया बियो गासैबो जोंनि मेलेमजिबि बर' हारिनि गासैबो मेलेमजिबिफोरा माहाबा लोगो मोनब्ला नायसनबा आंनि नम्बराव कन्टेक्ट खालाम, आं खबर ला, आं लायगोन। खुलुमबाय, आं बिहामजो खासेल'मोन, ओमफ्राय खबर होआ मा होआ खारबाय। नांलायनाय खमलायनाय गैयामोन, फिसालाया गैयामोन। फिसाला गैयावनो माहा थांखो माहा माखो ओरैनो 1टासो बाजावनो गोमाना थाबाय। ओमफ्राय दा जों फैफिनजानो लुगैयो, माहा दङ जोंनो खबर होनो लुगैयो। दङ माने फिसाला 2 दङ आरो आं दङ, फिसाला 2। ओमफ्राय जों बे आरो आंनि फिसाला आं खाबोल'सो दङ, साबाल'सो जायोमोन जों, परियाल गैया जोंहा। नांलायाखैनो मानो बिदि जादों आरो बे दिनथु थाखे सब आंनो खामानि मावनानै ओंखाम संना होयो, फायो जायो उन्दुयो। ओमफ्राय उन्दुनानै बिसोरो आरो फुंबाथाय आंनो सङो। फैफिनजानो लुगैदो आरो बेखौ खबर होनो लुगैयो, मोननो लुगैयो आरो जों जोंनि लोगोमोन आरो गुदबो दङमोन, आत्माखौहाय गुद बरगति हिल बियो सेक्रेटारिमोन, नाथाय बहा थांखो दा बिखौ जों दिनैयालासे माबा मोनाखै, थिखना मोनाखै बा नागिरना मोनाखै। बिथांखौ दा नागिरगासिनो दं बा खबर मोनाखै। बिनिखायनो जों
सोरबा लोगो मोनोबा आरो बहाबा दंबा बिथाङा फैनांगौ आरो बहाबा थांदोंबाबो जों खबर मोननांगौ आरो ना। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।